बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दा सानैबो गासिनो इबो इन्ट्र गासिनो आंबो इन्ट्र गासिनो बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय जोंनि चेनेलाव ओमफ्रायो दायो जोङो मानासाव फैदों जोङो आगै फैदों ओमफ्राय आरो नै मन्दिरा आगै आरो मति आगै ओमफ्रायो नायलांबाय था नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दग' मग' जालायबाय आंना होननाया ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना मन्दिराखौ दिनै मानासाव गालांनोसै मानासखौ पुरा देखायनानै लांनोसै मन्दिराखौ मोजां मोनदों ना मोनाखै फैनानै मोनदों माने हाबजेनदोंसोना नुजोबाखैनो इथिंजा लांनोसै दैमाथिंजा होनो रोंगोन ना रोङा नायनोसै आंखौ दै गोसोआव मानसि फैदों दिनै ना दिनै बिराद मानसि फैदों बेलासियाव लाब जाखायो ओरैनोबाबोथ' जाखायो थेवबाबो दिनै एसे बांसिन मोनदों आङो नावानो मालाय बयबो सलायजोबदो जोंलाय अबाव गाखोगोन ओइ खिथासो बारहोनानै दोनहैजोबदों Tata good night Hey, di undi goto bawa sandra kesini. Ngakai. Kita naya hana. दा नै जोङो आंनि हासबेन्डजों आंजों फट' लागासिनो दै सेराव जिरायनानै बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैलायबाय मानासावहा ओमफ्राय जमा फैबाय आगै मन्दिरा आं आंनि हासबेन्ड ओमफ्राय आगै जमा फैबाय जों बिदिनो ओमफ्राय मोनाखाबायमोन आरोना नै আমার ইয়ার উপহিতে मानासनि गेटआव मानास गेटआव एसे फट' लाबावनोसैल' लायाखैना लाजायो ना मोनानायखाय गाज्रि नुगोन ना मागोनबा गोसोम नुगोन खोमा मोनाब्लि जानोसै ना नै अब्लाबो माने बेकग्राउन्डआ माने मेम'रि जाना थागोन नालाय ओंखायनो लानोसै आरोना लाजायो ओमफ्राय बेरायहोबाय आगैखौ एसे ओमफ्राय बेरायबाबो माने मोनाबाय आरो एसे नै माथो खालामबावनो उपाय गैया फैनायानो जोंना लेट जाखाबाय थाब फैयासै नालाय होमबाबो खुसि नंगौना नङा जिखिनि बेरायदो थांनोसै दा थांसै माने एसे फट' लाबावनानै थांसै आरो ओमफ्राय माबा मोनसे जालांनोसै जों पिकनिक जानाय टाइमाव रानजोबनायमोन आरो थिग मानसि फैलाबायथारदों दिनै माबा मेलाफोर बायदिसो जायोना बिराद मानसि जाखायो प्रति सदाय जायो खिन्थु जिथिया जानुवारि बा बैसागोफोर इफोरबायदि मागो इफोरबायदिफोराव बांसिन जायो आरो इदियाव बांसिन जायो ओरैनोथ' सानफ्रामबो फैखायो इयाव थेवबाबो जिथिया गोदान बोसोर हाबि जाबि फैयो बे समाव बांसिन जायो आरो एरायख'नो हालायै मानसि जायो बेरायनो थांनांगौ मानसिया थांना थानायावनो पुरा इन्जय खालामखानांगौ आंथ' जोंहा बोराय बुरि सानैबो बेरायनायाव अस्तादखा एकदमबारे अरुणाचलाव बेरायहैगोन औ बिसिना खाथि जायोनो अरुणाचला आंथ' बिराद थांनो गोसोखा अरुणाचल खोनानायावल' खोनाबाय थायो ओमफ्राय भिडिअफोरावल' नुयो खिन्थु बिदि माने मोगथाङाव बिराद थांनो गोसो आरो थांनांगोन सानसेबाबो दाथ' मन्दिरा आगैखौ लोगो मोनखाबाय आरो बिसिनि खाथियानो जायोबा जायो खाथियानोखा सिरियाखानाफोरबो दं जोंनावबो औ नायहैनांगोन मालाबा लोगोफोर हाग्रा बंग्रा दंफां लाइफांल' नुबाय दाउफ्रा बोरो माबाफ्रा मुफुरा
आं माबा सेल्फि लागौमोन मुफुरजों मोसाजोंबो सेल्फि लागौमोन आं दिनै नों फैनायखाय ओंखारासैनो मोसाबो माबा मुफुरबो मा होनो गान्दा नै गान्दायाबो जों फैबा ओंखारबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दिनै मानो ओंखाराखै मिथिला आङो बेदलाक ओमफ्राय आं सानदोंमोन मैदेराव गाखोगोन सानदोंमोन आं मैदेरा फैयाखै मैदेरबो फैयाखै दिनैलाय नङाबा सुन्दायाव बाथाबनानै गाखोथारगौमोन आङो फैयासै नङा ओरैनो जायगाखौल' बेरायनाय जाबाय आरो जेबो नुवासै दावराय नुबाय मासे मानै ना दावराय मासे मानै नुबाय बेखिनियानो जेबो नुवासै आं माने इमेजिन खालामबाय आरोना जे नैबेयावनो दाउ दं मैदेर दं होननानै एकदम सानखाबाय आं नाहरबाय आरो माने नुवाबाबो गोसोजों नाहरबाय गोसोनि आयनाजों होनलाय नामा मानो होनबा जिबफोरखौहाय बै सिरियाखानायाव नुयो नालाय सिरियाखानानिखौहाय आङो बैयाव फिल्म बायदि कम्पिउटाराव इदिट खालामफैबाय आरो आं बैयाव गोलोमफ्रुजोब्बाय बेरायनानै नै रुमाल लाखादों ओंखायनो थाबाय थाखायो आंना गोलोमफ्रुजोबखायो थाबायगासिनोसो नालाय जायगायाबो गुवार ना ओजों थांलाय दैमाखि थांलाय मेन गेटआव थांलाय गारि फैदो र' ओंखारबायना लाम्बरगिनिफ्राय औ BMW निफ्राय दायो दा माबा मोनसे आब' माबा रेस्टुरेन्ट मोनसे जानोसै नै आब' रेस्टुरेन्ट आब'आल' हाबनो मोनो खोमा फुलफोरा जि मोजां खानानै ओइयो नैयो बे कालारनिया जि मोजांखा नैयो सानैबो भिडिअ नामा मोनफैगौ मानि दसे थाबायग्लांबाय जों अर्डार होदों दासो जि हिटका फुलाना ओंखायनोथ' फुलनि कालारखौ जि मोजां नुदों आयु नै आं बिबार गलाप बिबार फुलफोरानो जि अनथावथाव गोजाखा नैबो जि मोजांखा नायबाय थानो सानफ्रामबो ओइ नै रसा जि मोजांखा पिंक कालारा नैयो जि मोजांखा आब' नोंनि नामखौ सोर दोननाय आंनि नामखौ सोर दोननाय मालाबा बिमाया औ नै बिदि कार्ड होनांगौ मानसिफोरनो औ बिदि कार्ड होनांगौ आब' रेस्टुरेन्ट हमना लादों इखो बबेनिफ्राय बेयावनो होखाहरखायो जोंना जाग्रा अर्डार खालामनाया मोनफैथ'वाखैमोन नालाय माबा माबि रायलायना मिनिसोबाय जों दसे मिनिनायावथ' नाम्बार 1खा नालाय माबा मोनसे मोजां मोनो आं इयाव हाबनानै ना मानासाव फैबा गेजेर गेजेर हाबो जोंनियावनो ना टिभि नायनो बायदि नुमारदोंहाय नै रेस्टुरेन्टाव हाबदों फुलखौ जि अनथावथाव नुथारदों आङो मटुफाय दोनथ' र' जाग्रा लानो नै लाबोबाय जोंहा मादैया जाग्राया मोनफैबाय जोंना आब'आ लाबोबाय रायखांना बोथारा एसेबो दावदै होनो बानद्रायमोन ना इग चावमिन नों दावदै जानाङा ओंखायनोथ' आं माबायानो हामाखै गुफुर जालांजोबगोन नङाबा आइबेरनो रावबो नायलाना नोंसो नायगोन हामखाबाय जाला नोंहा ओइ गोथौखौ माने खारा जादों गिदिर दावदै सावदै जाबाय थादों आंना खोमसि गोसोम नोङा केमेरायानो इदिनोखाय ओमफ्राय नोंसिनि एग रला माबायदि नै एग ना एगल' जोंथिंजाय माने बेयावहाय एग रलावहाय माने चावबो थायो आरो थान्दा भाब जादों आंखौ पुरा गगा मोनगोन आङो दायो मानासबो बेरायहोबाय आगैखौबो ओमफ्राय जाबायबो लोंबायबो नै ओमफ्राय दा थांसै मोनाथारबाय नै 5तासो जाबाय खोमा टाइमा ना नै भिडिअ'आ जोबोद तामाम दा हराव इदिट खालामनोसै सानैजों एकदम ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय दा जोङो थांसै पुरा बेसे बुरजा फैखो जोङो सासे सानै साथाम साब्रै साबा फैखादों जोङो ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ थाबैनो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनगोन ओमफ्राय
बेसिमहालागै बाय बाय बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रिम्स